Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौ बराय हरग्रोबाय लोगोफोर हैप्पी विश्वकर्मा पूजा। दिनै जोङो विश्वकर्मा पूजानि बान्दोआव बेरायहैनो नागिरदों। बान्दोआव माने बिदि फुजा होयो नालाय बेखौनो नायनो थांनो नागिरदों जोङो बोराय बुरि लोगोफोर। ओमफ्राय आङो दा फुजा होग्रोबाय। फुजा होखांनानै दा बेरायनो थांनो नागिरदों जोङो बान्दोआव। आं फुजा होनाया बाहेरावनो फुजा होबाय, बावबाय बाहेरावनो सादं स्कुटिखौबो देलाय होबाय, नै माला गानहोबाय। दायो बेजोंनो जोङो बान्दोआव बेरायहैनोसै, बान्दो फुजा नायहैनोसै। आरो जा ट्रेक्टरखौबो खाथियाव थांनानै देखायला लोगोफोर। बाबाजों आइजों जोङो मावदों। जोङो मावदों लकेल। नै लोगोफोर, हाजोआ मोजांथार खाथियावनो नायनोबा। बान्दोनि हाजो, जयदा हाजो, जयदा हाजो सिनायगोन? जयदा खाथियावनो। लोगोफोर ना हमहैनोसै बान्दोआव, दै हगारनायाव ना हमनायखौ नायनोसै। बेसेबां बुरजा ना हमगोन, साम' हमगोन, सोरबा जेखाइजों गुरगोन, सोरबा लाबजे थिखांगोन। दै नागारनायखौ नुला, होमबाबो ना हमनायखौ नायनोसै। नायबाय थादो जोंनि ब्लगखौ लोगोफोर। दा लोगो मोनलायनोसै बान्दोआव। लोगोफोर जोङो बान्दोआव मोनफैबाय, सानैजों नायगासिनो दं सोर सोर ना हमदों लोगोफोर बेरायनो। ना हमनायखौ नायगासिनो दं जों लोगोफोरनो। दावराव जा सान्दुंखा।
बिरादनो हमगासिनो दं